खुलुमबाय बयखौबो आंनि भिडिअ नायनो मोजां मोनगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि गुरै अननायखौ आं नोंथांमोननिसिम आं बावहरबाय आरो बेजों लोगोसेनो दिनै आङो मोनसे गुबुन भिडिअ आं लानानै फैबावदों स' बेयावहाय आंनि ससे ब्लग भिडिअबो नोंथांमोना नुनो मोनगोन आरो दिनै आं मा खालामनो थांगासिनो दं आं बिनि सिगां आं मोनसे कमेन्ट्सनि रिप्लाइखौ आं होनो थांगासिनो दङ नैबे स्क्रिनाव दिन्थिनाय अन्जलिना वारि सिस्टार नोङो जे सोंहरदोंमोन ना नोंनि एन्सारखौ आं बेनो बुङो जाहैबाय जिखुनु ट्राइमेस्टारानो जाया मानो मास मोनथाम मास मोनब्रै मोनबा जिखुनु मान्थानो जाया मानो नोंथांजोआ फार्स्ट अफ अल गायनोकलजिस्ट डक्टरनोहाय दिन्थिनानै जे साजेसन लानांगौ दं मानोना बयनिबो देहाया एखे जाया नालाय बाट मेक्सिमाम पेशेन्टफोरखौहायनो जाय मेडिसिनखौहाय डक्टरफ्रा प्रिसक्राइब खालामो बे मेडिसिननि नामानो जाहैबाय टेब्लेट डक्सिनेट होननाय मोनसे टेब्लेटखौहाय होयो प्रेगनेन्सि समावहाय बारा गोबानायनि रिजनानो बेनो जाहैबाय डिउ टु फ्लक्चुएसन अफ हर्मन हर्मना जेब्ला इस्ट्रोजेन प्रोजेस्टेरन हर्मना जेब्ला जोंनि देहायावहाय फ्लक्चुएसन जायो इमबेलेन्स जायो बे समावहाय बेफोरबादि गोबानाया जाबाय थायो आरोना थ' बिनि थाखायनो बेखौ स्टेबिलाइज खालामनायनि थाखायहाय बे डक्सिनेट होनायखौहाय होनाय जायो आरो बेजों लोगोसे जुदि बाराद्राय गोबायोबा डमपेरिडन होननाय टेब्लेटखौबो होयो डक्टरफ्रा सोरनिबा प्रेगनेन्सि टाइमावहाय फार्स्ट ट्राइमेस्टारावहाय बारा गोबायो आरो सेकेन्ड ट्राइमेस्टाराव थांनानै स्टप जायो खायफानि जोबजासे 9 मान्थसिम गोबानाया थाबाय थायो आरो थ' बिनि थाखायनो जुदि बाराद्राय जुदि गोबायोब्ला बे डक्सिनेट टेब्लेट आरो डमपेरिडन बेफोरखौहाय कन्टिनिउ खालामबाय थानांगौ आरो गेसबो जायो सम बिनि थाखायनो गेस जाहाथे जाया बिनि थाखायनो डक्टरनिफ्राय प्रेसक्रिपसन खालामहोनानैहाय एन्टासिड पेन्टोप्राजल रेबेप्राजल बेफोरबायदि गोबाङैनो गेसनि टेब्लेटफोर थायो बेफोरखौहाय नोंथाङा जानो हागोन हे आबा मा खालामदों नों मा खालाम दादि आबा सना मै थांनो रेडि जादों नोंथ' बिराद खुसि दोनो आयौ खारबाय नै केमेरा नुनायखाय मैनि हिर' बिलाय थ' दायो आङो दाबसे जायगायाव थांनो ओंखारदों थ' नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडब्ला नायलांनो हागोन आं माहाय थाङो आरो मा खालामहैगोन आबा नोंखौ लांलाय आंलाय थादो दे बाय मानिया थांखानाय दिनैहाय थांखानाय लांनाय आबा लांनाय नोंखौबो लांनाय लांनाय दायो एसे बाजाराव फैदों गाबोन 15 आगस्ट नालाय 15 आगस्ट स्पेशल एसे बाबुनोहाय शपिं खालामनानै फैदों दखानाव फैबाय गाबोन 15 आगस्ट नालाय बेनि थाखायनो आङो एसे गस्ला गुफुर नायनो फैबाय आरो बेफोरबायदि गोरलै बुस्थुफोरखौनो एसे खेयाल लाखिनांगौ जायोना गथ'फ्रा मानोना बेफोरनो बिसोरनि थाखायहाय मोनसे मेम'रि ভালো জামা দেখান আমাকে কাকু बेबायदि धोती से देखा जोंनि धोती कुर्ता गाज्रि दायो लाबाय नै बेखौ जोंबो नै तिरंगा फानगासिनो दङ दायो फैनानै दखानावहाय आङो माबा बुस्थु लादों नोंथांमोननो देखायगासिनो गाबोननि थाखाय आरोना थ' दायो जोङो फैफिनबाय थ' रायजोफोर भिडिअ एसेनोसै दिनै see you in the next video